खाम्फा बरगयारिया UPPL आव हाबनानै BPF दोलोआ एसेब्लाबो दुरबल जादों। मुनमुननि MCLA मुनमुननि माखासे बाथ्राफोरखौ नायोब्ला एसे दुरबल जामारदों BPFआ जेब्ला खाम्फाया UPPL आव थांनायखाय खोनासंनानै लानि दै एसे माखासे दुरबलता एसे जेरैबायदि बाथ्रा ओंखारनांगौ बेफोरबायदि ओंखारजोबनाय क्लियार जाजोबनायखौ मोनाखै। बिक्रम दैमारियाथ' एरखेखाबाय खाम्फा बरगयारि हाबहैनाय लगे लगेनो बिनि सायाव बाथ्रा बुंनो सानाखै बेखिनि बाथ्राखौ दानथेना दोनदों। खोनासंनानै लानि सानैनि स्टेटमेन्टखौ दिनैनि स्टेटमेन्ट दै बियो। আমি পৰ্বতজোৰাটো গোটেই BTCৰ লগতে পৰ্বতজোৰাটো আমি দলীয়ভাৱে 23rd বটলেণ্ড একৰ্ড আমি উদযাপন কৰিছোঁ BPFৰ ফালৰ পৰা আৰু সকলো BTCবাসী বা সকলো পৰ্বতজোৰা ৰাইজক লৈ। প্ৰমোদ বড়ো চৰকাৰখনে অগণতান্ত্ৰিক চৰকাৰ বুলি কৈছে আপুনি, এইটো কিমান দূৰ যুক্তিসংগত? প্ৰমোদ বড়ো এজন অগণতান্ত্ৰিক ব্যক্তি। গণতান্ত্ৰিকভাৱে নিৰ্ধাৰিত আৰু গণতান্ত্ৰিকভাৱে সৃষ্টি হোৱা BTAD এৰিয়াখন চূৰ্ণ বিচূৰ্ণ কৰিবৰ কাৰণে অপচেষ্টা চলাই আছে BTR চুক্তিৰ জৰিয়তে। এইবাৰ আমি সেইটোৰ কাৰণে আজিৰ দিনত আমি সকলোৱে BPF হৈ পেলাই আমি সকলোৱে প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ হৈছোঁ যে BTADৰ ইলেকশ্যনটো এইবাৰ আমি BTCক শক্তিশালী কৰিবৰ কাৰণে সকলো BPF আৰু BTCবাসী ৰাইজে একত্ৰিত হৈ পেলাই BPFক জিন্দাবাদ কৰাব আৰু BTC চৰকাৰটো আমি শক্তিশালী ৰূপত আকৌ আগুৱাই লৈ যাম শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্বত। এইকেইদিনত দেখা পাই আছে BPFৰ বাগা নেতাবিলাক UPPLত মানে বাগৰি আছে, সেই ক্ষেত্ৰত কি ক'ব? খাম্পাদাৰ লগতে আৰু কেইবাজনো যদি গৈছে সেইটো বহুত আনফৰ্চুনেট। ইহঁতে ব্যক্তিগত প্ৰমোদ বড়ো যেনেকৈ UPPL দলটো ব্যক্তিগত স্বাৰ্থ সিদ্ধিৰ কাৰণে BTCক অগণতান্ত্ৰিকভাৱে অসুৰক্ষিত কৰিবৰ কাৰণে BTCক দুৰ্বল কৰিবৰ কাৰণে UPPLৰ যি মিছন সেইটো মিছনত খাম্পা বৰগয়াৰীৰ নিচিনা BTC চুক্তিকাৰী এজনে গৈ চামিল হোৱাটো বহুত নিন্দনীয়। খাম্পা বৰগয়াৰীৰ এইটো চিন্তা চৰ্চা বা এইটো জইনিংটো BPFৰ পৰা ওলাই যোৱাটো আমি এইটোহে ভাবিম যে খাম্পা বৰগয়াৰীয়ে BTCখন দুৰ্বল কৰিবৰ কাৰণে UPPLত যোগদান কৰিছে, যিহেতু UPPL মানেই BTCক দুৰ্বল কৰিব বিচৰা এটা পলিটিকেল পাৰ্টি। অনাগত দিনত BPF নিশ্চিন্ন হৈ যাব নেকি সেইটো দাবী কৰি আছে? অনাগত দিনত BPFৰ পতাকা আৰু উত্থান হ'ব আৰু BPF এইবাৰ 2025ত ইলেকশ্যন জিকাৰ লগে লগে এনাডাৰ 25 বছৰৰ কাৰণে 25 বছৰৰ কাৰণে BPF শক্তিশালী হৈ থাকিব আৰু BTCবাসী ৰাইজক BTADৰ পৰিসীমাৰ ভিতৰত থকা BTCবাসী ৰাইজক শান্তি সুৰক্ষিত আৰু উন্নতি কৰিব। BTC কাউন্সিল দপে আগুৱাই যাব আৰু সারা ভাৰতৰ ভিতৰত 6 শিডিউল কাউন্সিল এখন শক্তিশালী ৰূপত প্ৰতিষ্ঠা কৰিব। BTC एकर्डखौ बावनो हाया, आंल' नङा नोंथांमोनाल' नङा हाजार बर' रायजोआ BTC रायजोआ BTC एकर्डखौ बावनो हानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला BTC एकर्डनि गेजेरजों रायजोआ सान्थि मोनदों, मोननांगौखौ मोनदों। गोबां आन्दोलननि गेजेरजों BTC एकर्डखौ जोङो मोनदों आरो गोबां हाजार थै बोहैहोनानै मोननाय बे BTC एकर्डखौ बेनिखायनो रायजोआ दिनै बावनो हाया। लोगोसे बे BTC एकर्डनि गेजेरजों इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बेजों लोगोसे जायफोर एकर्ड खालामबाय बिथांमोननि साख्रि मोननाय, नखर संस्थापन जानाय आरो इयुथफोरनि साख्रि मोननाय 39टा डिपार्टमेन्टआव हाजार दिनै हाग्रामा महिलारिया साख्रि होबाय, जब होबाय, इनफ्रास्ट्राक्चारजों दिनै डेभेलपमेन्ट खालामबाय। जों भाबिनो हायै सानस'नो हायै दिनै लामा दालां ब्रिज दिनै बानायबोबाय, सान्थि लाबोबाय। बेनि थाखाय जोङो BTC एकर्डखौ दिनै बावनो हाया। BPFनि माखासे गागिरि बेंगिरिफोरा माने गुगालांबाय बावैसो सान सिगां खाम्फा बरगयारी बिथाङा थांबाय, दिनैबो माखन दैमारि बिथाङा UPPLआव जायगा बेनि सोमोन्दै माखन सोर जइन जागोन? माखन दैमारि माखन दिनै
Saya नुदों आङो मानगोनां खाम्फा बरगयारि सारनि सोमोन्दै गोबां बुंनो सानाखै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंखाबाय जाय बिथांखौ प्रमद बर' बिथाङाजों रायज्लायनानै हरनाय जादों आरो मानो हरनाय जादों BUPPL बिनि खोथाखौ रोखा बुंखाबाय दिनै आं खाम्फा बरगयारि सारखौ लानानै गोबां गोथौ खोथा बुंनो सानाखै बुंनांगौबा उनाव बुंगोन खिन्थु आं दिनै UPPL दोलोनि दैदेनगिरिखौ आं बुंनो सानगोन जाय थांखि आरो सिमांखौ लानानै खाम्फा बरगयारि बिथांखौ लानानै थांदों मावनो हो स्पेस हो जायगा हो सुबिदा हो दिनै जाय थांखिखौ लानानै एग्रिमेन्ट खालामनानै लाना थांदों बिथांखौ मावनो सुबिदा हो लांनानै आलाय आथानि खालामनाङा अयनाय खालामनाङा दगमग खालामनाङा दिनै गाद्दारि खालामनाङा बिथाङा जाय थांखिखौ लानानै दिनै UPPL जुगदान जादों बेखौ जाफुंनो होबानो जाबाय नङा होमबा BPF हारसिं गेलेगोन नामा एबार बेखौथ' BPF डिसिसन लादों आरो खोनाबाय थादों आं एसे व्यक्तिगत हिसाबै आंबो बेखौनो बुंगोन हारसिं गेलेनायानो मोजां जिहेतु थांनाय इलेक्सनाव हारसिं 70टा मोनदों आरो थांनाय MP इलेक्सनाव नोङो सरकार थाब्लाबो मानगोनां लरेन्स इस्लारिनि समस्ति MLA सेगमेन्टआव बेयाव BPF देरहादों दिनै नोङो उदालगुरि MLA सेगमेन्टआव BPF देरहादों नङा नङा सरकार थानानैबो नोङो देरहादों आरो जेब्ला सरकारा जोबनोसै अब्ला देरहायैनि मा बाखि दं बेनिखायनो BPF हारसिंनो दिनै शक्तिशाली